खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 18 मे 2020 मायथाइ एबा 3 जेठ दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां गोहो आरो थुलुंगाखां लानानै फैगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ मोजाङै सिनायनाय जागोन। गोदान बिथांखिफोराव खामानि मावनो जागायजेननायनि समा मोजां जायो। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन दं। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोदै सोमोन्दो थागोन। लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा गोनां बोसोन मोननो हागौ। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। देहाया सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि गोसोआव फोथायथि थागोन। साना जाफुंसारनाय आरो गोजोननाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुआ गोजा गाब। बृषभ राशि। दिनै नोंथांनि प्रेक्टिकेल साननाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो गोनां मोजां खौरां फैनो हागौ। रां थिसननायनिफ्राय मोजां फिथाइ मोननायनि जाथावना थायो। न'नि आबहावाया गोजोन जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि फोथायजाथावथिया बांगोन। गावनि जिउनि लोगोरिजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोदान बायनायनि जाथावना दं। नोंथांनि खुदियानि दावगानायनि थाखाय नोंथाङा खुसि मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। साना रंजाथाव जागोन। गासैबो खामानिफोरा लासै लासै आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो मेलेमा नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। गोनां मानसिफोरजों लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। फालांगियाव गोदान खाबु मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा लुबैनाय फिथाइ मोननो हागोन। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ खुसि जागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंसोर नखरनि बाथ्राफोराव गोजोनथाव खौरां मोननो हागौ। नोंथाङा बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो बोर मोनगोन। न'आव गोजोन थागोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। खामानि थिलियाव धैर्य लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। गोजाम सिनथाया जोबनो हागौ। गोसोआरि गोजोन थागोन। गोसोआ मोजां थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावारि आखुआ बयखौबो गोसो बोनो हागोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोबां खाबु मोनगोन। समाजारि मान-सन्माना बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। गावजों गाव फोथायनाया गोख्रों जागोन। गोदान बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन। साना समायना जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नाजानायनि थार फिथाइ मोनगोन। थाबथानाय खामानिफोरा आबुं जानायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन।
नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय गाहाम जायो। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। रां दोनथुमनायनि खाबु मोनगोन। खामानियाव आखा-फाखा बांगोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। मोजां साननाया मुलाम्फा जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंसोरनि सोमोन्दोफोराव गोदै जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया साबसिन जागोन। फालांगियारि बाहागोदारिनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों थागोन। आरिमुआरि खामानियाव जाफुंसार जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि बेंखनआ गोसारगोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोसोआ गोजोन जागोन। दावबायनाया गोजोनथाव जानो हागौ। साना रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गियाना जेथोगोनां हाबाफोरखौ गोरलै खालामगोन। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखा हानजाफोरखौ फेजेनगोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोनांथार थिरांथाफोरा मुलाम्फा होगोन। रां थिसननाया मुलाम्फा लाबोनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ गोसो गुदुं जागोन। मोनसे गोजाम जेंनाया सुस्रांजागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। जिउ राहायाव दावगानायनि खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थासारि जागोन। दावबायनाया मोजां फिथाय होगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोनआ फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। फोथायथि बांगोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'आ मोजां फिथाय होगोन। खामानि थिलियाव मान-सन्मानआ बांगोन। बैसोगोराफोरनि फोथायनाया गोख्रों जागोन। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंगोन। नखरजों लोगोसे गोजोनथाव सम बारहोगोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान मोनफुंनायजों फोथायनाया बांगोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों चकलेट ब्राउन गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रिया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथाङा टेकनिकेल खामानिफोराव जाफुंसार जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गुबुन हादोरजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मुलाम्फा जानायनि जाथावना थायो। गोदान बिथांखि जागायनो हागौ। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। फोथायथि बांगोन। गोसोआरि गोहोआ गोजौ थागोन। साना थुलुंगाखांथाव जागोन। जाफुंसारनाया नोंथांजों लोगोसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफालगोनां गाबा जादों आखाहि गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सानबोलावरि आरो गोसोआ जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थाबाय थागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि जिउ राहाया मोनसे गोदान लामा मोनगोन। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। गोसोआरि गोजोन थागोन। धोरोमारि दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना गोजोनथाव जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।